गुड मर्निं सनाफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव बयखौबो बरायना लाबोबाय सनाफोर फैदोलाय दिनैनि गोदान भिडिअआवहाय आंजों लोगोसे जालायबाय सनाफोर नै नोंबादिना फुंनि डिउटिया फिसानि थाखाय जानाय ब्रेकफास्ट खालामलायबाय नै स्कुल दङ ना नै मैगंफ्राबो लाखालायबाय हायैसैलाय गुसुबाबो जानायखौथ' मावनांगोन ना सनाफोर फिसा थाबाय जेला बिमा बुरिया बहा गगोन मावाबाथ' गला बिराद खुवा खिन्थु बोथोरा ओरै बेराफारसे अरबो सुबाय अर गैयाबाथ' थानो हाखाया हुदाखा बियो उन्दैनिफ्रायनो गामियाव सायनानै देरबोखानाय बेफोरबायदि बोथोराव सिरानो सनाफोर भिडिअआवखायसो एसे स्रां नुबावदों बिराद खुवा दासिमबो टाइमा 7थायानो जाबाय खुवायानो खुगाया आलु भाजिखौ एवगोन माखौसो मोनबाय थानो बेखौनो एवखाबानो फुंनि थाखाय बिराद मोजां गैया सोरांबानो नांखागौ जानायाथ' मानोबो एवफाखाबाय आं ना गोरानजों मानो माथो दं बेखौ फुङावनो बाथोन देनानै राहाबो जाखानोसै मोनायाव जानाय जायाखै सानाव जि जानानै फैबाय न'आव बिनिफ्रायनो गैया मोनायावबो खेबसेनो फैनानै उन्दुफैखाबाय आजा नों माबायदि मोनदों सना जोंनाव मोजां मोनदों ना हो नों थांखाला न'आव सना थांखालाना थादो दे जोंनावनो थादो थांनाङा बाबाया अना नोंखौ अना मामियालाय मामिया अनो बाबाया रायोसो नामा आबौआलाय आबौआ अना सना आबौआ अनो ए आजा आयं मामिया अना सना अनो ने आयं बाबायालाय आयं बाबाया अना अनो ने ना अना खिन्थाखादोसो आयं बाबाया अना सना हो खानायबाय सेलथाय आबैया खानाय गोमोना आबै खानाय गोमोना अनो ने ना अना नों गोसथोनायाब्रा नों गोसथोनाया आबैया अना खिन्थाद' खाथायबाय सेलथाया आलु एवनायाबो मोनबाय सनाफोर दायो ओंखाम जाना लाग्रोनोसै आङो थावखौ बिदि खालामो थावखौ थारमाने आलु एवनायनिफ्राय बिदि गहोफिननो लुबैयो आरो आङो फारसेथिं खायलें खालामनानै बिदि गहोयो आं थावखौ सनो दायो मोनबाय ओंखाम जाग्रोनोसै सनाफोर दे फिसालाया ओंखाम जाबाय दायो आजा नों मा ओंख्रि जाखो सना मा ओंख्रि खिथालाय ओंख्रिया ना बाथोन सोलालायबावो आसोला ना बाथोन सोलालायबावो जादो सना दे आंबो जानोसै नै लोगोफोर ओंखाम लाबाय ना बाथोन एसे मोनायाव जायाखैना जाग्रोनोसै आंबो फिसाजोआबो जाबाय नै दे जादै स्कुलाव थांनो ओंखारसै दायो जाखां लोंखां फुंनि ब्रेकफास्ट जाखांनानै नै फिसाला फिसाजो बयबो ओंखारजोब्बाय जाय स्कुलाव थांनो रेडि जाबाय दायो बिब'खौ दोनहैना फैनोसै ना सना आब'खौ स्कुलाव दोनहैना फैनोसै दायो ओमफ्राय स्कुलाव थांग्रोनोसै दे होमबा आं स्कुलाव थांग्रोदिनि सनाफोर दे फिसाजोखौ स्कुलाव दोननानै फैबाय आं सनाफोर खामानियाथ' जोबनो थांखाया बेलेग खामानि दंलाय आरो मोनजानायखाय गोसोआ खुसि मोनबाय बिथाङा बिसिनिफ्राय लाखियो आं गाइखेरखौ हिनजाव मानसिफोर फानफैयो आरो एनजिअनिफ्राय लाबोयोनो बिसोरो गाइखेरखौ लाबोनानै फुदुंफैबाय आं सनाफोर गाइखेरा बिराद मोजां बिसिनि गाइखेरखौनो लाखियो आङो माखासे गोग्लैबावदोंसो गोदौफुनानैहाय दायो फुदुंखांबाय भिडिअखौ आं दिनै एसेयावनो फोजोबथोंसै दे सनाफोर जायनाखि गोदानै आंनि चेनेलाव फैनाय अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सनाफोर नोंसिनि अननायाव आं जाहाथे आवगायलांनो हायो आरो नायनानै जुदि मोजां मोनथारदोंबा शेयार खालामनानै होदो सनाफोर आरो जायनाखि जोबजासे नायदों बिसोरनि थाखाय बयनिसिमबो थेंकिउ दे सनाफोर